नब कुमार सरनियाया सिगाङाव देरहानायफ्रा बांसिन जोंनि बिटिआरनि बायजोआव फ्राय 3 लाखनि बारा भट दङमोन। जोंनि गसाइगाव ओनसोलावबो ओरै तामाहाथिंजाय फ्राय 35,000सो भट बायजोआव दंमोन, जेरावहाय जोंनि बिटिआर सरकारा जेबो खामानि मावहैनो हायामोन। जोंनि बिटिआर सरकारा जेबो बिथांमोननो हेफाजाब हैनो हायामोन। गतिके बिथांमोना जोंनि केन्डिडेटनो बिथांमोना भट होआमोन। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारिखौ गुबुन हारिफ्रा जोबोद गाज्रि मोनहाबथारदोंमोन। हाग्रामा महिलारिनि गोदाव सोराव खामानि मावनाय, जाख्ल'नाय, गावल' जाख्ल'नानै हस्पिटाल, हटेल, रेजर्ट लुनाय, गावनि बिबनांनोल' स्किम होनाय, माने बिगुमैनोल' स्किम होनाय, गावनि न'खरनि मानसिफोरनोल' खामानि दामानि होनाय, साख्रि बाख्रि होनाय, थाखा फैसा होनाय, बेफोरखौ गाज्रि मोनहाबजोबनानै हारसाफोरल' नङा बर'फ्राबो बिथांखौ गाज्रि मोनहाबजोबनानै बिथांनो भट होआखैमोन। आरो गुबुन हारिफ्राबो सानदोंमोन जे हाग्रामा महिलारिया जिहेतु बर' आरो बिथाङा बर'नि अनगायै गुबुननो जेबो खामानि मावाखिसै, बेबायदि होननानै अबर'नि मोनसे परिबेस फैदोंमोन। लोगोसे 2012 मायथाइयाव जोंहा जे दाङाबाजि जादोंमोन, जोंहा जे न' सावलायनाय जादोंमोन, रिलिफ केम्पआव थालायनो गोनां जादोंमोन, बेनि मोनसे दुखु दङमोन। 2014 मायथाइयाव जोंहा बर'फोरजों आरो आदिबासिजों मोनसे क्लेश जाफिनदोंमोन। बेफोर गासैखौबो नायनानै रायजो राजाफोरनि गेजेराव, स्पेसियेलि जोंनि माइन'रिटि कमिउनिटिनि गेजेराव बा जोंनि आदिबासि बिदा फंबायफोरनि गेजेराव मोनसे बर'फोरनि सायाव गाज्रि साननाया दङमोन। खिन्थु नाथाय दिनै फैयै फैनानै जोंहा आथिखालनि जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट, बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै, रावनोबो लामा दोंसेबो बानायना होनो हायाखै, खल मोनसे खुरनानै होनो हायाखै, बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै, पार्लियामेन्टआव थांनानै जेबो भइस हैनो हायाखै। बेफोरखौ गासिबो नायजोबनानै दिनै अबर'नि परिबेसा जोबनानै थांबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंहा बिटिआरआवहाय जे अबर' मोनसे सक्ति दंमोन, बिथांमोना मोनसे हान्जा दादोंमोन जिएसपि। बे जिएसपि होननाय हान्जायाबो जोंनि इउपिपिएलखौ मदद होफैबाय। फैगोन बिसायख'थियावबो जों मिजिंथियो जिएसपिआ जोंनि इउपिपिएलजोंनो थागोन, इउपिपिएलखौनो मदद होगोन। जिहेतु देरहाखाला, बे जेनखानाय बे दावहाखौ बिथांमोना नांनानै लाब गैया। गतिके जों थाबाय थायोबा बिथांमोना मुलाम्फा जागोन। बिथांमोना सासेल' एमसिएलए, बे सासेल' एमसिएलएखौनो जोङो एसे मोजां जाथोंसै, बर'नि थासारिया जोबथोंसै होननानै जों इएम होदों। इएम होनायजों लोगोसे मोजां बिथांनो डिपार्टमेन्ट होदों, बे जाबाय एग्रिकालसार डिपार्टमेन्ट। आरो बिथाङा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं। गतिके फैगौ समाव जोंहा आथिखालनि जे एमपि, आं जोबोद बिदा बायदि बिथांखौ मानियो। आंजों सानफ्रामबो बिथाङा टेलिफन हरलायबाय थायो, रायलायबाय थायो। बिथाङाबो सासे बर' मानसियानो। गतिके बिथाङा खिन्थु फैगोन बिसायख'थियाव देरहानो हानाय नंला। आरो बेवहाय जोंनि बर' माहारिया बेखौ माने खुनु जिंगासिनांगौ गैला। दा ओंखायनो जोंनासो बर'फ्रा खौसे जानांगौ। बे गोदोनि हाग्रामा महिलारिनि दिननि थासारि, गावजों गाव होसोलायनाय, इउथ केम्प बानायलायनानै बुख्रुब सुख्रुब खालामनाय, बुथारनाय, 158सा सुबुंफोर जोंनि बिपिपि, बै समनि बिपिपिएफ आरो दानि इउपिपिएल, जोंनि बिपिपिएफ आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बिथांमोना देथारदों, बुथारदों राजनितिक भाबै। दिनैनि थासारियाव जेरैबायदि मोजां मोनसे गोजोन थासारि फैबाय, अनलायनायनि थासारि फैबाय। बै समाव बिपिएफनि श्राद्धआ आलादा जायोमोन, इउपिपिएलनि श्राद्धआ आलादा जायोमोन। गोथैसालियावबो मानसि थैयोब्ला बिपिएफना आलादा लाङोमोन, इउपिपिएलना आलादा लाङोमोन। हाबा हुखाबाबो बेबायदिनो राजखान्थि हान्जा लानानै जाबायमोन। खिन्थु दिनै जोंनि इउपिपिएल दैदेननाय सरकारा बेफोर गासैबो थासारिखौ फोजोबस्रांनो हादों, बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय लाबोफिननो हादों। खुनु बेयाव बिपिएफ श्राद्ध गैला, इउपिपिएल श्राद्ध गैला, इउपिपिएल हाबा आरो बिपिएफ हाबा गैला। दा बेफोरबायदि थासारियाव जोंनि बांसिन बर' माहारिनि सुबुंफ्रा सोरबा स्किम मोननाय मोनै बा माबा मोनसे मोनै, लामा मोनै, दालां मोनै, बेबायदि जिनिसखौ दा सानबाय थानायनि सम नङा। जों इउपिपिएलआ बोसोरथामल' सरकार जादों दा। बोसोरथामनि गेजेरावबो नोंथांमोना मिथियो जे बोसोरसेयानो कर'नाजों जों खामानि मावनो हायाखै। खामानि मावनायखौथ' दोनथ', जों न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैमोन कर'नानि बे लकडाउन समाव। गतिके जोङो प्रेक्टिकेलि बोसोरनैल' सम मोनदों। दा फैगोन बोसोरनैयाव नोंथांमोना नुगोन जों बोसोरथामावनो 1 लाख न'खरनो हा होनो हाबाय। जोङो दिनै अरुण'दय होनो हाबाय। जों दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों माइनाव सोरां बिथांखिनि जोंहा 75,000 होनो हाबाय। दा बिथांमोनाथ' थगायदों, आं बुंबाय थागासिनो दं।
जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बड'लेण्डनि साफ्रोम आइजोखौ थगायदों, हाबा जानाय आइजोफोरनो थलासे सना बिथाङा होनो नागिरदोंमोन। दाबो जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा बिथांनि बे थलासे सनाखौ नेगासिनो दं। दा बिथाङा 17 बोसोर जालांबाय, बे थलासे सनाखौ मानो होदिया दाबो? बिथाङा मानो थगायनांगौ? होनो हायाबा बुंनोनो नाङामोन। दा बिथाङा बुंगासिनो दङ जे 75,000 नांगौ ना हा नांगौ होननानै। दा गथिखे जों जे 1 लाख न'खरनो हा होबाय, हाग्रामा महिलारिया खिन्थादों जोंनो जे थांनाय 17 बोसोराव नोंथाङा जे सिफ जानानै दंमोन, बे समाव नोंथाङा खय हाजार न'खरनो हा होखो? जों जे बोसोरथामावनो 1 लाखनो होनोसै नै। नोंथांमोना बयबो फै, जों मोनसे डेट खिन्था हरगोन, जोङो कुसुगाव खाथि खालानो जों बेखौ लागोन। 10,000 न'खरखौ जों ज' लेंहरनानै सानसेयावनो 10,000 न'खरनो जोङो हानि फाट्टा होगोन। होमबा नोङो हाग्रामा महिलारिनि जे बे गोदै खोथा, बिथांनि जे बानसावनाय खोथा, मानसिखौ थगायनायनि खोथा, फुस्लायनायनि खोथा, जौ बेदर जाहोनानै उन्दै लाइमोनफोरखौ गावनि बे बाथौ खेराइ ना मा खेराइ, बेयाव जौ बेदर जाहोनानै, आंथ' खोनादों बेवहाय माने मालाबा जाथावै बेसादफोर, फेग्रा बेसादफोर बेखौबो जाहोयो होननानै आं खोनादों। जोंथ' थांफेरनोबो हायाखै, जोंहा बेयाव हाबैनो रांबो गैखाया। जोंथ' बयबो माने UPPLना बांसिन गरिब न'खरनिफ्रायनो फैनाय गोजा। गथिखे एफा गिदिर रेजर्टआव हाबनो हानाय जोंहा रां गैया। गथिखे बिथांखौ आं खावलायनो लुबैदों, नोंथाङा राजखान्थिनि थाखायनो जोंनि रोजा बर' लाइमोनफोरखौ, जोंनि बड'लेण्डनि लाइमोनफोरखौ निसा जुक्त जिनिसफोरखौ जाहोनानै, फेग्रा मुवा जाहोनानै आन्दाय होजोबनो नागिरदों, बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनो नागिरदों। बेखौनो नोंथाङा थाबैनो बन्द' खालामनांगौ, नङाबा जों नोंखौ बयबो मान होयो। गोदोनि नोंथाङा सासे रिभलुसनारि, गोदोनि नोंथाङा सासे बर'नि गिदिर दैदेनगिरि, बे मुङा नोंथाङा जिउ थासान्दियावनो नोंथांनि मुङा जोबोद माने सोमखे जालांगोन। नोंथाङा जोबोद बदनाम रुजुननांगोन आरो बे उन्दै लाइमोनफोरनि बिमा बिफानि सायाव नोंथाङा रुजुननांगोन। अरुनदय दानगोन, न' दानगोन होनना बायदि अजद दैखांदों, बेनि सायाव मा बुङो? आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर मानसि। बिथाङा मोनसे समाव जोबोद जोंजोंहाय ज' हाबा मावफादोंमोन UPPLआव, BPPFआव बिथाङा आफादगिरिमोन। आं बिथांखौ जोबोद सनमान होयो। नाथाय नैबे माने खयेक दिनाव बिथांखौ बिदिनो आनला सानला जेखौ मोनो बेखौनो बुंलाबायनाय खोनादों आङो। बिथाङा हयथ' फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांखौ खोनादों आङो BPFआव रावबो गुरुत्तर होला, रावबो बेखौ मान होला, बिदि होननानै खोनादों आङो। आं खावलायनोसो नागिरदों, आदा रबिराम नार्जारिया गोसो बायनो नाङा। बिथाङा दा MLA जानानै दं, रायजोखौ सेबा खालामबाय थाथों। बिदि आरजाथारै नंथारै खामानिखौ बिथाङा दा होनथों। बिथाङा बुंदों अरुनदय होदों। औ, जों अरुनदय होदों। अरुनदय होनाया मा गाज्रि जादों? जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो जोंहा इलेक्सननि सिगांनो बुंखादों। दा ओंखायनो जों होबाय, बेयाव मा गाज्रि जादों? दा जों अनसाय बिथांखिनि 5,000 खरि होदों फिसा माने बिजनेस खालामग्रा आइजोफोरनो। जों गियान सोरां बिथांखिनि 5,000 खरि होदों। गरिब दुखिया फरायसाफोरनो एसे बिजाब बायनाय, ड्रेस गाननाय, एडमिसन लानाय, फर्म फिलाप खालामनाय एसे हेफाजाब जाथों होननानै जोङो बेखौ खालामदों। जों मिशन सुपार 50 खालामदों, जाहाथे गरिब दुखिया न'खरनि फरायसाफ्राबो जाहाथे IAS, IPS, इन्जिनियार, डक्टर जानो हायो। बेनि थाखायनो जों मिशन सुपार 50 खालामदों। जोङो दिनैहाय थें फाख्रि जोङो मिशन लादों, आइजोफोरखौ जाहाथे कम्पिउटार आरो डिजिटेल इडुकेसन होनो हायो, इन्टारनेटनि इडुकेसन होनो हायो। बेनि थाखाय जोङो थें फाख्रि मिशन लादों। जों आइ अनसाय बिथांखि लादों। आइ अनसाय बिथांखिजों जोंनि गोरबोआव थानाय आइजोफोरनो जोनोम जानायनि सिगां 6 मास मोनफ्रोमबो 1,000 खरि जों होलांबाय थानो जों नाजादों। ओमफ्राय जोनोम जाखांनानै आरो मास मोनब्रै 1,000 खरि जोङो होनो दा बिथांखि लादों। बेनि गेजेरजों जाहाथे आइजोफ्रा दाउदै बायनानै जानो हायो, मैगं बायनानै जानो हायो, ना बायनानै जानो हायो, फिथाइ सामथाइ बायनानै जानो हायो आरो देहाया गोग्गो थानानै गोग्गो गथ' जोनोम होनो हायो। बेनि थाखाय जोङो आइ अनसाय बिथांखि लादों। बेबायदिनो गोबां बिथांखि जों लादों। बिथांमोना दा गिनानै बेबायदि बिसोरो माने आबुल थाबुल माने बखिलाबायनो हमदों। आरो दा जिहेथु समाजाव BPFआ माने लिंबाबो रावबो ओंखारनो नागिरला। बिसोरो माने 6टा 7टा समस्थिनि ज' लानानैसो मोनसे समस्थिनि मानसि होननानै देखायनानै मेल मिटिं खुंगासिनो दं। बेबो 1,000 1,500नि बारा नङा। बिथांमोना थगायै लिङो,
नैबे इउपिपिएलनि मिटिं होननानै बिपिएफनि मिटिङाव लिङो ओमफ्राय थेवबो मानसियानो जाया बिसिनि मिटिङाव ओंखायनो बहुद बिथांमोना फ्रास्ट्रेसन जादों आरो गोबां बिथांमोननि बिपिएफनि माने लिडारफ्रा दा इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय माखासे बिजेपिआव हाबहैबाय एमसिएलएफ्रा बिथांमोना हाबफैजोब्बाय जोंनाव 17 जन दंमोन दा 11 जन ना बेसेबांबाल'सै ना 10-11 जन माखासेफ्राबो फैबाय थानो नागिरो जों लाथ'वाखै लानानै जों बोरै बिथांमोनखौ मा जायगा होफैनो एमसिएलएफ्रा जोंजों जगाजग जागासिनो दङ बुङो जे जोंबो हाबनोसै नोंथांमोननि इउपिपिएलआव नोंथांमोननि निति आदर्शआ मोजां होननानै जोंनि इउपिपिएलआव हाबफैबाय थानो नागिरो बिथांमोननि एमसिएलएफ्रा खिन्थु दा लाबोबा जोंथ' बिथांमोननो इएमबो होनो हाया जों पार्टिनि बिबानबो होनो हाया बेबायदि जानानै दं दा बिथांमोना जुदि खर्मि जानानै जोंबायदि खाथि सोमनो रायजो राजाफोरखौ सेबा खालामसोमनो गावसिनि दिननि बायदि बुख्रुब सुख्रुब मानसिफोरखौ होसोनाय इउथ केम्प बानायनानै दादागिरि खालामनाय मानसिफोरनाव थाखा दाबिनानै एकदमबारे गिख्रं होनाय आरो मानसिफोरखौ माने दाउ अमाफोर बायदि देथारनाय बुथारनाय बेबायदि जुदि खामानिखौ बन्द' खालामनोबा बिथांमोना साधारन कर्मि जानोबा इउपिपिएलआव हाबफैनो हागोन आरो जोंनावथ' बेबायदि बिदि लोंला जाला माने एसे सिगि सग' बेबायदि कालसारा इउपिपिएलआव गैया हिसाबै गतिके बिपिएफनि बे एमसिएलएफ्रा जोंनाव बे निति आदर्शखौ मानिनो हागोन बायदिबासो बिथांमोना हाबफैनो हागोन जायफोर जोंनाव हाबफैदों सिबायफोर भद्र गोजा मोजां गोजा जों बिथांमोनखौ बजबनानै लादों बिथांमोना इउपिपिएलनि निति आदर्शखौ जोबोद मोजाङै मानिफैदों दा बिथांमोनखौ जों जोबोद बजबनानै लादों आरो जों बेबायदि जों बिबानबो होदों जायगा होदों आरो सनमान होदों आरो रायजो राजाफ्राबो दिनै बिथांमोनखौ लानानै जोबोद गोजोनदों गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेसियेलि मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ 10,000 हा गैजायै न'खरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ लोगोसे आदिबासि माहारिनिबो दङ गुबुन गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ गासैहाय दासिम 86,000 न'खरफोरनो जोङो हा होखांबाय दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय आरो 4,000 जोङो चिरां बाक्सा उदालगुरि बेयावहाय जोङो मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगां बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां मोजां मोनसे गुड निउस जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1,200 प्राइमारि टेट टिचार जों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ SIU मोनखाबाय 1,200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा जायफोर टेट पास जानाय बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं बिनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो SIUआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ थाबैनो जोङो मिजिंथियो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो आरो आपार प्राइमारिनि थाखायबो फ्राय 1,500 जोंनि लाइमोनफोरा जायफोर टेट पास जादों बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ लोगोसेयै जोंनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड आगोलाव आयेन गैयामोन बे दा आयेन जाबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय आयेन हिसाबै पास खालामबाय BTCनिफ्राय हरनानै बेखौ आसाम केबिनेटआ एप्रुभ खालामबाय दा बियो गभर्नरनि मोनसे एसेन्ट मोननो थांगासिनो दङ बेबो जोंना दमासिनि सिगांनो जागोन आरो बे सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डआ जेब्लानाखि आयेन जानानै फैगोन लगेनो सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डखौ दानानै जे जोंहा थार्ड ग्रेडनि साख्रिखौ जे होनो थांगासिनो दङ बेबो जोंनि गोदान बोसोरनि मोनसे गोदान थांखि नोंथांमोना मिथिबाय दाखालि 10 डिसेम्बराव जोङो थार्ड ग्रेडनि जे इन्टारभिउ बेखौ खालामजेनबाय आरो दा सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डआ आयेन जानानै फैग्रोमोनानो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डखौ दागोन आरो बेनि गेजेरजों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ जोङो माने साख्रिखौ होनो थांगासिनो दं दा बेबायदिनो गोबां जोंहा गोदान बोसोराव गोदान मिजिं गोदान बिथांखि आरो गोदान मोनसे सिमां लानानै रायजो राजाखौ सिबिलांनायनि रायजो राजाखौ जौगाहोलांनायनि जोंहा इउपिपिएल हान्जाया मोनसे थांखि दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन गोदान बोसोराव आरो जों खावलायदों नोंथांमोना जोंजों जाहाथे जेब्लायबो
बेफोर खामानियाव हेफाजाब होयो। लाइमोनफोरखौ जइन जाहोनाया बियो मोजां खामानि जायाखै। जोंनावबो गोबां कलेज फरायफुनाय स्कुल फरायनाय लाइमोनफ्रा जोंनावबो जइन जानो होननानै फैयो, खिन्थु जों दिनैसिम UPPL हान्जायाव जोंनि कलेज फरायफुनाय बे फरायसाफोरखौहाय राजखान्थियाव लाबोनानै बे गुबुंले थासारियाव बिथांमोनखौहाय फान्दायनानै बिथांमोननि जे जिउ, बिथांमोननि जे केरियार, बिथांमोननि फरायनाय बेखौ जोङो नस्थ' खालामनो नागिराखै। दा कलेजाव सेमिस्टार सिस्टेम 6 मास फरायनो फरिखा जाबाय थायो। दा बिसोर फरिखानि थाखाय फरायाबालायनो सामफ्रामबो राजखान्थि हान्जायाव ओंखारनानै मेल मिटिङाव ओंखारनानै जुदि फरायनायनि जे इयुन बियो जुदि लान्दा खान्दा जायोबा बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारि जागोन। आं ओंखायनो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांखौ, राजखान्थि जुदि खालामनोबा नोंथाङा जुदि जुजिमारनोबा फेर मारिनोबा जोंजों UPPL जों जुजि। नोंथांमोना बे फरायसाफोरखौ उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनानै होनाया बियो जोबोद अन्याय जागोन। बिनि थाखायनो आङो गारजेनफोरखौबो खावलायहरदों, नोंथांमोना जाहाथे बे हस्टेल थाहैनाय, लजिं थाहैनाय गथ'फोरखौ एसे दिथा हरो। दिथा हरनानै बे UPPLआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों बा BPFआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों, जाहाथे फरायसाफ्रा दानो फरायफुनाय समाव राजखान्थियाव बांद्राय गोसो होआबालायनो बिथांमोना गावनि फरायनाय आरो गावनि केरियाराव गोसो होनांगौ। नङाबा जोंनि बर' माहारिनि इयुना जोबोद खोमसि जागोन। रायजो राजाफोरखौ मा फोरमायगोन? जोंनि UPPL हान्जानिफ्राय सोलिफुबाय थानाय गोथार बर'दिननि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। लोगोसेयै फैगौ इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे फैगोन गोदान बोसोरा बयनिबो थाखाय सुखु गोजोन, जौगानाय, अनलायनाय आरो गावजों गाव खौसेथियै रायजो जालायनो हानायनि गोदान बोसोर जाथों। आरो थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जोङो रंजा बाजायै थानो हाबाय, गोजोनै थानो हाबाय, बेबायदिनो 2024 मायथाइयावबो जाहाथे जोङो बयबो गाहामै थालायनो हायो, अनलायनानै थानो हायो, गोजोन सुखुआव थानो हायो, बयबो जाहाथे जौगानो हायो, न' बां, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय जेनिबो जाहाथे आंखाल जाया, बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय। इलेक्सना इंराजियाव बेखौ डान डिल होननानै बुङो। डान डिल माने बेयाव आरो खुनु माने रिजाल्टखौ दिनैनो फोसावनो हायो। बाव इलेक्सना नरेन्द्र मदि भार्सेस दा रेस्ट होननायसो जागोन। नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि फिन खनसेबाव बिथांखौ गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय, प्राइम मिनिस्टार खालामनो थाखाय दिनै सारा भारत नाङैनो जुजिगासिनो दङ। नोंथांमोना नुगोन 22 तारिख जानुवारियावहाय जोंहा जे गोबाव समनि मोनसे भारत हादोरनि मोनसे सिमां बा जोंनि थांखि जे राम मन्दिर गायसननाय, राम मन्दिरखौ गायसननानै 22 तारिख जानुवारियाव बेखेवनो थांगासिनो दं। जेब्लानो राम मन्दिरखौ बेखेवनायनि उनाव आरो भारतआव जे फैगोन बिसायख'थिया बेखौ माने डिक्लेयार खालामनो हाखाबाय जे नरेन्द्र मदिया फिन खनसेबाव प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ। जोंनाव बिटिआरआव मोननै बिजाब दङ, क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव NDAनि जानानै BJPआ गेलेगोन आरो क'क्राझाराव NDAनि जानानै UPPLआ गेलेगोन। जेब्लानाखि NDAनि केन्डिडेट जानानै गेलेगोन UPPLनिफ्राय जोंनि क'क्राझार बिजाबाव BPF, कंग्रेस बा सोर दङ बिसोर गासिबो माने बारहुंखाजों उरायलांनायफोरबायदि उरायलांजोबनो गोनां जागोन।